खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय आनलक 5.0 सावथुन हलनिफ्राय लानानै सोलोंथाइ फसंथानाव रेहाय मोनसिगोन। ब्रैथि खोलोबनि कोविड-19 लकडाउन रेहाय होनाया 30 सेप्तेम्बराव जोबगोन। 1 अक्ट'बरनिफ्राय आनलक 5.0 जागायगोन आरो बे आनलक 5.0 आव मिरु सरकारा मा रेहाय होनाय जागोन बेखौ थाबैनो फोसावगोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ बांसिनै कर'नायाव साग्लोबजानाय रायजोफोरनि गिबि मन्थ्रिफोरजों सावरायनानै फिसा कन्टेनमेन्ट जन बानायनो खावलायदों। बे आनलक 5.0 आव रेहाय होनो हाथाव बिथिंफोरा जादों सिगांनि रेहायाव जाग्रा दखान, जिम, सेलुनारिफोरखौ कभिडनि बायदियै बेखेवना होनाय जादोंमोन। बेनिखायनो आनलक 5.0 आव आरो बांसिन फालांगि बिबानफोरखौ खुलिनो होनाय जानो हागौ। बेजों लोगोसे सावथुन हलफोरखौ 1 अक्ट'बरनिफ्राय खुलिनो थाखाय रेहाय होनो हागौ होननानै बुंथिनाय जादों। आरो लोगोसे दावबायनाय सोलोंथाइ फसंथानारिफोरखौ खेवजोबनो बिथोन होनो हागौ मिरु सरकारा। नैथियाव दङ आसाम सरकारनिफ्राय बिटिआरनि नायबिजिरसं आफादखौ दाफुंबाय। ब्रैथि बोसोरनि 27 जानुवारि खालारखालि भारत सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफनि मोनब्रैबो हानजाजों जालांनाय गोरोबथानि 3.1 नं दफानि बुंफोरथि बायदियै बिटिआर हालामनिफ्राय खायसे गामिफोरखौ दानख'नाय आरो माखासे गामिफोरखौ सोसननाय खामानिखौ आसाम सरकारा मैया आबुङै गनायथि होबाय। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि 3.3 दफायाव थानाय बायदियै बिटिएडिखौ सोलायना मैया 28 सेप्तेम्बरनिफ्राय बिटिआर मुंखौ बाहायनो थाखाय आसाम रायजोनि रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखिया बिथोन होबाय। थामथियाव दङ दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय फोसावगिरि गुरु जगेश्वर ब्रह्मआ रुंसारि जाबाय। दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि गाहाय फोसावगिरि गुरु जगेश्वर ब्रह्मआ मैया समबारखालि 11:30 समाव बिश्वनाथ सारियाली मेडिकेलाव फाहामथायनि थाखाय लांबाय थानाय समावनो हरखाब लोमजानाया बारासिन जानानै लामायावनो बे संसारखौ अराय समनि थाखाय नागारलाङो। ब्रैथियाव दङ SBI आरो ड्राइभिं लाइसेन्सनि गोदान नेमखान्थि। फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय SBI आरो ड्राइभिं लाइसेन्सनि गोदान नेमफोरखौ खालामनाय जागोन। बावैसो सिगां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी दैदेननाय सरकारा गारिनि रेजिस्ट्रेशन कार्ड आरो लाइसेन्सनि गोदान नेम बानायदों। बे नेम बादियैब्ला बयबो गावबा गावनि लाइसेन्सफोरखौ आपग्रेड खालामनो नांगोन। लोगोसे गारियाव थाव सोनायाव बाहायनाय क्रेडिट कार्डआव 1 अक्ट'बरनिफ्राय जेबो रेहाय होनाय जानाय नंलिया। गोदान ड्राइभिं लाइसेन्सआव माइक्र'चिप थागोन QRनि थाखाय, जायनि गोजाम लाइसेन्सफोरखौ सोलायनो नांगोन। लोगोसे SBIआ मासाव दोननाय रांनि हिसाबखौबो खमायगोन। खमसिन रां दोननायनि थाखाय रां दानख'नायखौबो SBIआ खमायसिगोन होननानै फोरमायनाय जादों। बाथियाव दङ सिभिल सार्भिस आनजादखौ फावसायनो हाया, गोजौसिन बिजिरसालिखौ UPSCआ फोरमायदों। 4 अक्ट'बराव जानो गोनां सिभिल सार्भिसनि आनजादखौ कोविड-19नि थाखाय फावसायनो हाया, UPSCआ गोजौसिन बिजिरसालिनो बुंथिदों। गोजौसिन बिजिरसालिया सिभिल सार्भिस आनजाद फावसायनो खावलायनायनि सायाव अजद खोनासंगासिनो दं। बिजिरसालिया UPSCखौ दिनैनि गेजेराव आनजादनि एफिडेभिटखौ जमा होनो बिथोन होदों आरो बे अजदनि सायाव 23 अक्ट'बराव खोनासंनाय जागोन होननानै बुंथिदों। मख'नो गोनांदि बे सिभिल सार्भिस आनजादआ मे दाननि 31 खालारावनो थि खालामनाय जादोंमोन, नाथाय कर'नानि थाखाय खालार सोलायनानै 4 अक्ट'बर खालामनाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।